हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं जोबोद सोमोनांथाव आरो दुखुनांथाव मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर, जोंनि बर' हारिनि एबा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां सुलेखा बसुमतारीनि अनसुला फिसाय रन्जन कुमार मोसाहारि बिथाङा दिनै फुंबिलियाव जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांबाय। बिथांनि बे हरखाबै रुंसारि जालांनायाव बयनिबो गोसोआव दुखु सोमजिदों आरो बेनि थाखायनो आंबो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों, बेखौनो आं गसाइनि सेराव आरज गाबहरबाय। नोंथांमोनहाबो बे रादाबखौ खोनानानै एसेब्लाबो दुखु मोनबाय जानांगौ। बेनि थाखायनो नोंथांमोनहाबो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो, बेनि थाखाय इसोरनिसिम आरज खालामब्लानो जाबाय। आपडेटआ बेनोसैमोन